खुलुमबाय रायजो राजा आफा बिदा फंबायमोन समान बसुमतारिया नै भटखौ होखांबाय आं भट होनायजों लोगोसे आंनि गासै नखरनि फेमिलि गासैबो होबाय आरो बयखौबो बेफोरबायदिनो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय आं खावलायबाय आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो रायजोफोर तामुलपुरावहाय बिस्वजित दैमारिनि माखासे गुन्दा फिनाया इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरखौ गुलि गावदों आरो इनकाउन्टार खालामदों बिथांमोनखौ सानैखौ जोखोम खालामदों जे बिथांमोननि आखुआ बेनो रायजोफोर जों बैफोरबायदि थासारिनिफ्राय गोजोन थासारि लाबोनांगौबा जों इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनांगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि केन्डिडेटफोरखौ उइनार खालामनांगोन लोगोफोर उइनार खालामनांगोन रायजोफोर बेनिखायनो आं खावलायो जे बिथांमोनहा जेसेबां सरकार सलायबाय थागोन एसेबां जों गुन्दागिरि बिसिनि गुन्दागिरिखौ जों नुबाय थागोन सोरखौबा धमकी होनाय सोरनिबा गारि बुख्रुबनाय सोरखौबा एटेक खालामनाय सोरखौबा इनकाउन्टार खालामनाय बिथांमोननि आखुआनो बे आरो बैफोरबायदि आखुनिफ्राय जोङो गोजोन थासारि लाबोनांगौबा जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ थुनानै जोंनि केन्डिडेटफोरखौ उइनार खालामनांगोन होनब्लासो जों गासै बिथांमोननि गुन्दागिरिफोरखौ जों बेलेन्सआव दोननो हागोन बा जोङो होबथानो हागोन रायजोफोर बेखौनो आं खावलायो जे समान बसुमतारिया होबाय भटखौ होखांबाय आरो गासै आंनि नखरनि गासै फेमिलिफ्राबो होबाय आसा खालामो गासै आंनि भिउवार्स आंनि फलोवार्स नोंथांमोनखौबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं खावलायदों मानो होनना बुङोबा ट्रेक्टराव गोजोन थासारिया दं गासै जातिफोरखौ लानानै सलायबोनाय 5 बोसोराव जोङो खुनु माने रावजोंबो नांलाय खमलाय जायाखै दिनै जों बेखौ सिन्था खालामनांगोन गासै जातिफोरखौ लानानै जोङो समानै खुंलांनांगोन जों बयजोंबो मिलायनानै थानांगोन बेखिनिखौनो बुंनानै आङो बयखौबो आसा खालामो जे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन होननानै आं आसा खालामो बाय बाय